समाव आंजों लोगो दङ मोसारि कन्टेस्टर केपटारिनि दुखुथिया फिसाजो मिना क'क्राझारि बिथांजोआ बर' आइजो माहारिनि गिबिसिन नबेल लिरगिरि बिथांखौ गोबाङानो हयथ' मिथिया जानो हागौ नैबे समाव बिथां दुखुथिया फिसाजोजों बिथांनि आंनि बिफा कन्टेस्टर केपटारि बिथाङा गोरबोनि रादायनि नबेल लिरगिरि सायाव आं फंनैसो मिथिगोन लोगोसे दिनैनि बे सारादुआव बिथाङा माबायदि फोरमायनो नागिरदों बा जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनो मा मेसेज होनो पिक्सारा आंनियाव जाखांफैयो गोहोगोरा आफा होननाय लोगो लोगो सरथा अननाय बेनिफ्राय मोजां मोननाय आरो बर' हारि मोनसे मुङानो जादों आफा जाय आफाया एसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों जों सातजन बिदा फंबायजों मोनदों बे सातजन बिदा फंबायखौबो जों दिनैयो गावनि आथिङाव गसंथानो हानाय बायदियै जोङो बे पजिसनाव गसंथानो जादों बेनि थाखाय आफाखौ जोङो दिनैबो आङो आफाखौ जेब्लायबो साबायखर होदों आफानि बिगोमाया जाहाथे आलायगोन गोसोआव थायो बेनि थाखाय आं गसाइनाव आर'ज गाबो आरो आफाया आसलथे मालाबाबो इनायजों बुंलायनाय नङामोन जों नुबोफेराखै आरो जोंखौबो होनदों मालाबाबो नोंसोर इनायजों जा खर' बुंलाय जेब्लायबो सैथो आरो माने न्यायनि लामाजों थाङोबा जों मोनसे समाव देरहाखागोन आरो बेजों हयथ' आफाया देरहादों होननानैनो सानदों आफाया जेबो गैया जेराव जिर'जों आरम्भ खालामनानै जोंखौ दिनै बे पजिसनाव दिखांनो हादों बेखायनो माने गसाइखौ साबायखर होदों आरो बेयाव बिसा आइनिबो अबदान दं आं बेखौ बुङा बेखायनो बेनो आरो आंनो मेसेज होननानै बुङोबा आं बयबो आसलथे जों बिमा बिफानि सायाव जोंहा सिबिनाया थानांगौ आरो मोनसे फोथायनाय थानांगौ दानि जों गोबां माने काहिनि बा बिदिनो पिक्सार नुनो मोनो बिमा बिफानि फारसे माने श्रद्धा बुंनो हाया आसलथे बे जुदि थायोबा बिमा बिफानि फारसे जुदि अननाय सिबिनाय थायोबा फिसायाबो जेसेबां खैफोदानो जायाथों मानो सानसे समाव बे गोरोबनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो नोंथांमोनजों आं मोनसे मेसेज होनानै आं मोनसे मेसेज होनो मोजां मोनगोन आफाखौ लानानै आं गांसे सल'मा लिरगासिनो एसे गोनो गोथो जानानै दङ आसलथे आफानि कमरेडफोरा जायफोर आफाया आजीबन कमिउनिस्ट जानानैनो थैयाखै बेनिखाय आफानि कमरेडफोरा मेक्सिमामानो थैलांबाय बेखायनो एसे आं दाजाखालि खालामनो एसे माने स्पिड लालायनो हायाखै नाथाय आङो आफाखौ लानानै लिरनाय सल'माखौ आं सानसे आबुं खालामगोन खालामदों दानिया नोंथाङा बे सल'माखौ लिरदों बेनि मुंखौ आं सल'मानि मुंखौ लाखिथ'वाखै नाथाय आङो आफाखौ लानानै लिरदों आजीबन आं एसामिसखौ सानना दोनदों आजीबनफोरनि बा माने फाइट होननानै जायखौ बुङो बे मुंखौ लाखिनो सानदों आङो बेनिफ्राय लिरनायनि उनाव जोबनायखौ नायनानै उनाव लामाफोरजों एसे सोलाय सोल' जानो हागोन दानिया नोंथांनि जे नबेल बिजाब नैबे दुखुनि समावबो जोंनि गासै नायगिरिनिसिम मोनसे मोजां खौरां होनो नागिरदों बिथाङानो बर'नि गिबि नबेल लिरगिरि आइजोफोरनि मादाव दा नोंथांनि बे आमायनि रादाय मासे गोरबोनि रादाय बे बिजाबा दासान्दि जोंनि नागिरा बा माबाफोर गलायाव मोनबावगोन गलाफोराव आसलथे बे बेहाय दंना गैया आं मिथियाखै आंनि आखाइसे दङ बाराबो गैया हयथ' 10-12 कपिसो दङ आरो इयुनाव बिथांनि जा नबेलखौ फरायनो मोनगोन गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम गोजोनबाय आं साबायखर होबाय जाय बिथाङा आफाखौ माने एसे फोसाबनो थाखाय दिनै ओंखारबोदों बेखायनो बिथां महिलारिखौबो आं साबायखर होबाय लोगोसे बयखौबो आं दिनै सिबिनाय आरो नैबे समाव आं दङ दुखुथिया न'खर कन्टेस्टर केपटारि न'खराव दिनै नोंथांमोना मिथिनो हाबाय कन्टेस्टर केपटारिनि बागै लोगोसे बे दुखुथिया न'खरजों लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलोगोजों थाहैनो हायो बेखौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय अरायबो आसाबादि खालामबाय लोगोसे नैबे समाव आरो आं बिबुंथि लाखिनो होबावगोन
बिथांनिनो फिसौला अमृत खेरकटारि बिथांखौ नैबे समाव आंजों दङ बिथांनिनो फिसौला अमृत खेरकटारि बिथांनिफ्रायबो आं रुंसारि बिथां कन्टेस्वर खेरकटारिनि बागै मिथिनो लागोन बिथांनिनो बे देरसिन फिसौला नोंथांखौ कन्टेस्वर खेरकटारिनि बागै कन्टेस्वर खेरकटारि बिथाङाथ' आंनि देरसिन फिसाला दिनैसिम आबौआ जोबोद खस्थ' मावबोदोंमोन बिथाङा आबादारि मावदों बिथाङा गोबां खामानिखौ मावदों बिथाङा 90 बोसोरनि बारा समाव बिथाङा बोरायनानै थैदों बिथाङा मोजां गावनि न'आवनो मोजाङै थैलांदों बिथाङा जेबो लोमजानाय साजानाय बा बेबायदि बेमारजों बिथाङा देरनानै थैयाखै बिथाङा मोनसे गावनि गोलाव समखौ लाना फैखाना बेनो बिथाङा रुंसारि जालांबाय थांनाय 1 अक्ट'बर खालाराव जों बयबो न'खरनि जानानै जों फोरमायो आरो आबौआ समाजाव बा गामियाव जेरावबो मिथिजानायबो आरो सेंग्रा समनिबो बिथाङा समाजनि खामानि मावबोदों लोगोसे बिथाङा राजखान्थि बिथिङाव सासे खामानि मावदों उनाव बिथाङा मोनसे समाज सिबियारि सासे राफोद आबादारि सासे माने न'खर बेंग्रा बा समाजखौ बेंनो हानाय सुबुंफोर आरो बिथाङा गोलाव सम थांना थानानै गावनि जि मावनांगौ बिथाङा मावफुंलांनो हादों बेयानो जादोंला जों गासै न'खरनि जानानै दिनै दुखु मोननायखौ फोरमायो आरो दिनै जों देहाय सारादु खुंफुंनो नागिरदों गोजोन्थों नोंथांसिम बड'लेण्ड बुब्लिनि गासै नायगिरि नोंथांजों जोंहा नैबे रुंसारि कन्टेस्वर खेरकटारिनि दिनै सारादुनि सम नैबे समाव बिथांमोननि न'खरनिफ्राय दुखु फोरमायदों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनिफ्रायबो जों दुखु फोरमायदों लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों बेखौ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जों हास्थायदों लोगोसे बिथांनि न'खरनि गासै आंगो बिथांमोना लोगोसे बे सारादुआव नुजाथि फैनो हानाय गासै रायजो राजा बिथांमोनाबो गोजोन बावहरदों जाहाथे बिथांनि सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो बिदिब्ला दिनैनि बे कन्टेस्वर खेरकटारिनि न'खराव सारादु खुंफुंनाय खामानिया मोजाङै जाफुंथों बेखौ हास्थायनानै नैबे दिनैनि सुंद' जा मोगा मोगि बेखौ बेखिनियावनो